गांजेमा गोसोम रानि थाङाय हाथाय खालामै थां जागोन दे आयै कुकुलुकु आदा तांकुलु आदा थानाय मोनबा मालायबा बिसोर दाहालागै हाथाय खालामहैगौमोन मानसिफोरखौ न'आव थानायावबो खायसो मोनोमोन दा आरो गैयैखाय बेसेबा दरसेसिम मोनग्रा जाबाय औ नंगौ थराय दा नोमबाजैखौ लाबोनायखायसो नोमबाजै गैयाबा हास्रिस्रि मोनखायो नोंसा आफाजों आंजों बेसेबा बोरैबा मोनलायोहाय रावबो गैयाबा न'आव आयै ना लाबोनांगौ ना बेदर लाबोनांगौ लाबोदो माबा मोनसे आंनिबा आगै बेदरखौनो लाबो दाउ बेदर अनलाजों संना होगोन दे आङो आजिखालि ओंखाम ओंख्रि संनो मोजाङैनो रोंगौ दे आगै सिगांसो फार्स्ट फैजेननायाव रोंथारामोन आं दासो रोंग्रा जाबाय दे मोजाङानो जाबाय दे बाजै गाज्रि मोनाबा मोनसे बाथ्रा बुंनि बेनिखायनो सिख्लाफोरा हाबा जायैनि सिगांनो ओंखाम ओंख्रि संनो मोजाङै सिखायना लानांगौलै औ नंमारगौ नंनायालाय आगै थौ थांनि सानैबो थांनोना जोंनि सकखौ नायनो आब' थौ थांनि थौ नायना फैनि आंबो र' होमबालाय आङो एसे खानाय हना फैनि र' दे थां आं हलाया दे आंनि खानाया मोजाङैनो दंखायो दे नै आङो ओंखाम संनोसैयानो बिहामजोआ ओंख्रिखौ संगोन दे होमबा लैथोसेयाबो थाथ' आङो ओंखारहैनि दे थां ओंखारहै बाजै कुकुलुकुआबा आंनिख्रुइ गेदेरना उन्दै आं बेखौबो मिन्थिया जिखिजाया आं नोंखौ बाजै बुंबाय दे दे जेबो नङा दे नानि बुंनो हागोन दे बाजैखौनो बुं गाज्रि मोनाबा आं नोंनियाव फंसे बाथ्रा सोंनो हागोन नामा बाजै आयु माखौ गाज्रि मोनलाबायनो आगै जेबो नङा मा बाथ्रा सोंनो सों दे होमबा गाज्रि मोनाबा सोंनोसै आं कुकुलुकुआ नोंनिख्रुइ उन्दैसिन न' बाजै औ नानि आङो कुकुलुकुनिख्रुइ गिदिरसिन रावबो जेबो बुङा ना माने नोङो कुकुलुकुनिख्रुइ देरसिन ना माने रावबो नोंसोरनि फारागखौ रावबो दिहुना ना माने नोंसोरनि गिदिर उन्दैखौ दिहुनोलै आगै दिहुनो बेसेबा बाथ्रा खोनासंनांगौ जायो आंखौबो गामिनि मानसिफ्रा सोरबा सोरबि बुङोनो मालाय कुकुलुकुनि हिन्जावा माथो बुरैसो होननानै आरोथ' सोरबा सोरबि आंनि सिगाङावबो बाथ्रा खोनासंहोयो दुखु मोनोहाय आङो आगै आंखौ बेफोरबायदि बुरि होनबाथाय आरो सम सम लाजिखांनायबो मोनलायलाङो होमबा आंखौबो तिलुजों हाबा जाबा मानसिफोरा खम बाथ्रा खोनासंहोगोन थुदे लैथोसेयाबो जाबाय ओंखारखांबाय आङो थौ बे लैथोसे आगैयालाय आंखौ मानो बेफोरबायदि सोंखो ना गावहाबो गावनिख्रुइ उन्दैसिन सेंग्राखौनो मोजां मोनोबा मोनो खोनाहाय बेनिखायनो सोंदों आरो मानसिफोरा बाथ्रा खोनासंहोयो होननाय लोगो लोगो माथो मोखांनो सोम जाखादों अबाबोथ' लुदुमि आब' फाग्रे बादालाय माथो दाबो फैयाखै जानोहाय थाब फैनो होदों आङो ना दखानावसो मानसि फैगासिनो आं गिनायसो मोनसैहाय सोरबाफोर जुदि नुबाय बायबा आं गामियाव लोगो हमनो बेसेबा गियो माने माथो होनोनो गियो आं बेखौ सन्देह खालामजानो गिसि आं बा एसेबांथ' गियोना औ गियोथ' र' बिसा फाग्रा बिमा बिफा आरो जों आइमोना इसेबो सैलाया मिथिगौना बिबारि जोंफोरनि मोजां मोनलायनायखौ मिथिबादि मा खालामगोन आंखौ होखारहरखागोन लुदुमि आब' नोंसोरनि मोजां मोननायखौथ' बिसोरो सानसेबाबो मिथिगोनलै होमबानिया मा खालामगोन नोंसोरो बेखौनोथ' सानै माथा गरम आं जानाय लोंनाय उन्दुनाय बेखौनो टेनसन खालामबाय थायो आङो मोजांबो मोनफ्लांना लाबाय दा गारनोबो हाया जों आइ आफामोनजों दुश्मनथ' दुश्मन आरो फारसेथिंजाय गामिनिबावसो भगबान मोनथिबादि मा जागोन बेनोथ' उनाव खिजानिबा मोजां जानोबो हानाय हाबा जाखांनायनि उनाव मोनथियाहाय हाबा जाखांनायनि उनाव गनायना लाबाबो जागौमोन जागोन खोनादे उनखिं नाहरलाय दहायनिफ्राय नेगासिनो नोंखौनो दासो आरो दखानाव मानसिफोर फैसोदोंमोनलै ओमफ्राय थाग्रा मानसिबो गैयाना आफायाबो दासो फैदों मा ओंख्रि जाना फैनाय अमा बेदर थांदो नोङो थांदो अबावबा सोरबाफोर नुबाय बायबा आं गिनाय मोनसोयो आयु दानो होखारबाय आरो आंखौ नङा नों मानो बुजिया सोरबा नुनांगौबा मा जागोन रावबो नुवा दे आरो नुबायानो दे मा जागोन मानसिफोराथ' जोंफोरनि सोमोन्दै मिथियाना गामिनि मानसि नालाय ओरैनो रायज्लायनाय रखम सानगोन आरोलै नङा नों मानो बुजिया दानो लाफाथिया नुनांगौबा मानसिफोरनि सिगाङाव लागाजोबना होगोन बे ओरैनोबा थासा खुगाखा जागोन दे जागोन थांसै है मोजाङैबो रायज्लायनो मोना दायो भिडिअ कल खालामगोन दे हराव जागोन दे होननानै आरो थाबाय थाबावबायलै थांदो थाङा आयौ माबायदि मानसि बियो था नोंहा थांसै आंहा जागोन दे जागोन थांसै बिबारि आगै थादो थांसै
दे होमबालाय फाग्रिबारा थांदो मालाय दसे रायज्लायबावनो लुबैदोंमोन आदाया लुबैबा मा जानो बिबारि दानो लाफाथिया नुबा मानसिया ओरैनोबा सन्देह खालामखायो बियो अबेसे नंमारगौबो ओइ जेंगु आदा मा खालामदोंलै नोंलाय माखौ एसेबां सिन्थाबाय दङो ए गांजेमा गोसोम रानि नोंसो माथो ओइ ओरैनो दङ आङो जेबो सिन्था खालामाखै नोंहालाय मालाथो फैखो जोंफोरो मैयासो फैदों ए जोङो माने सोरजों फैदों नै लैथोसि आब'जों फैदों आङो आयौ बाला आंखौलाय मानो नायबाय थाखो आया जेंगु आदायालाय मा लैथोसि आब'खौ फसायबाय नालायलै बोरै नायबाय दङ जेंगु आदा मा जाखो थांसै जोंफोरो जेबो जायाखै गांजेमा गोसोम रानि आङो बे आब' लाहानायावनो थायो आदा दे मोजाङानो दे दायो आलासिजों नोंजों थांबानो जाबाय जोंहानियाव दे सानैबो थांबानो जाबाय जोंहानियाव जागोन दे थांगोन नोंसानाव थांनायबो जाथाराखै दायो थांमारगोन र' दे सानैबो थांबानो जाबाय दायो थांदो जोंहानियाव जागोन दे होमबा जेंगु आदा थादो थांसै आं दे थांदो होमबा ना जागोन दे गांजेमा गोसोम रानि नोंनि लैथोसि आब'खौ फसायबायलै आं सना गोरलै आं दे बुरजासो माने शपिं खालामखागोन दे जागोन दे सना मा बायगोन नोंलाय आंनो ना सना आंनो हिलबो नांगौ जादों ओमफ्राय जेकेटबो नांगौ जादों आंनो ओमफ्राय लंपेन्टबो नांगौ जादों ओमफ्राय दख'नाबो नांगौ आरो आंना मेकआपआबो जोबना दंजोबो माने गोबां जिनिस नांगौ जादों आरो जागोन दे सना जा नांगौ बेखौनो बायबानो जाबाय बेलाय माथो अनजालुसो गिदिंना थांफिनोसै आं दंना सना जेबो गिनाङा एनिया साला थकेबास नोंनि बयफ्रेन्डआ बेनो नामा हेलौ मिस्टार आङो एनियानि हासबेन्डसो अ आच्छा माने एनिया नोङो हाबा जामारबाय हो नोङो आंखौ नागारनानै बेजों हाबा जामारबाय हो जालु आंलाय माथो नोंखौ बुंदोंमोनानो माथो आं हाबा जासिगोन होननानै बास दा जाबाय बेयाव नोंहालाय मा अरजादों हो एनिया नोङो आंखौ मानो बेफोरबायदि खालाममारखौ आं नोंनि थाखाय दाबो गाबबाय थायो मोनथिगौ ना नों गाबबाय थाबालाय मा जागोनखाय एनियाया आंजों हाबा जाबाय मोनथिबाय एनियाया आंनि हिनजाव आरो आं बेनि हासबेन्ड नोङो सिगांनि बाथ्राफोरखौ लानानै बेफोरबायदि नोङो बुंबाय थाबा जानाय नङा मिस्टार अ नंगौ नामा मिस्टार करण ना नोंनि मुङा करण ना नोंनो ना करणा जेब्ला नोंजों जाजागौमोन बेफोर जाथाया अब्लासो मोनथिगौमोन दा मालायखौसो नों ओरैनो सहस मोनना लादों आंसो मोनथिगौ आंखौदि एनिया बेसेबांसो गाबदों दाबो गाबो आं सानफ्रोमबो गोसोखांबाय थायो आंखौ मानि थाखाय नोङो बेफोरबायदि खालामारखो एनिया आंनो फिननाय नांगौ बेनि आंलाय माथो जाहोनफोरखौ सिगांनो खिन्थाखादोंमोन नोंहा मा नोंनि ब्रेना मा बावगारजोब्बाय नामा सना बेनिफ्राय थांसै एनिया आंनो फिननाय नांमारगौ नोङो आंखौ मानि जाहोनाव गारमारनाय मानि जाहोनाव आंखौ नोङो फाग्ला खालाममारनाय ओइ अनजालु हगारदोबा हगार आखाया दे हगारबाय दे मा खालामनो नोङो आंखौ मा खालामनो हा नोंखौ साला बेनिफ्राय थांसै मा गिदों नामा एनिया डार्लिं हा नोंनि हौवाखौ आंजों बुजानो गिदों ओइ रहर नोङो आंखौ बुदों आंखौ सोबाग्रा आंखौ जोग्रा नोङो आंखौ जोग्रा थांसै बेनिफ्राय मानो बाथ्रा मानिया थौदोला बेनिफ्राय मानो बाथ्रा मानिया थौदो बेनिफ्राय थौदो थौ
आइदै पापिया साला आंनि खर'खौ आइदै आइदै ओइ मा जादों प्लिज आंखौ अननानै डक्टरनियाव लांनाय आं फिस्लायनानै गोलैदों र' थाबैनो एम्बुलेन्सखौ फन खालाम नङाबा आं जायगायावनो थैना थागोन देलाय फंबाय एम्बुलेन्सखौ फन खालामनाय गोख्रोङैनो र' खालामनि र' हेलौ आइदै बोरै थ' फिस्लायना गोलैनो मोननाय दे आइदै एम्बुलेन्सआ फैगासिनो आइदै नोंसोरखौ गरं